हेलौ लोगोफोर, दिनै जों पार्ककिजुलि थांनो ओंखारदों आरोना। हरनि 3:30 दाबो टाइम दङ। दा जोङो थांगोन पार्ककिजुलि। दा जों बासाव दं आरोना। नायलांबाय थादो बिदिबा लोगोफोर। दा जों नै थाव दिपुआव सफैबाय आरोना। अब्लाबो मोना, दासिमबो सोराङाखै, माब्ला सोरांगोन मिथिया आरोना। दा जोङो दसे ओंखारदों, हरनि सम खर'आ गाखोनो हायिनि थाखाय ओंखारलाजोबदों माखासे, खोमसिखाय बोरैबा मोननानैहाय। दा जों गारियावहाय बेहाय थाथ'दों आरोना दसे। सोरांहांबाय आरोना नै दा एसे स्रां जाबाय, सोरांलांबाय थांगासिनो आरो जोङो दा हाइरडआवहाय दं। मा मा जायगा मिथिला आरो जेबो, ओरैनो नायलांबायल' जों मा मा लोगो मोनलाङो जेबो मिथिला। बिदिबा नायलांबाय थादो। ट्रेन साइथिं मोनबाय आरोना मोनसे मा जायगानि मोनसे रङिया ना मा बुङो। ट्रेन साइथिं बारफैबाय थांगासिनो आरोना, दाबो गेजेरा नाङाखै। दा नै जों रङिया मोनफैबाय आरोना, रङिया हाबजेनबाय। दा आरो थांबावथारनांगौ ओरै साहा बे रङियानि सेरजोंहाय। रङियानि ट्रेन साइथिं ना मा होनो बेखौ, दिनै जों बेहाय दंफैयो आरोना। नै ट्रेन फैगासिनो दं आरो बेखायनो ट्रेनखौ थांग'होनोहाय गेट बन्द' खालामबाय। जों दा बेहाय गेटआवनो थाथ'दों। बेनो आरोना जोंनि बासआ, नै जों फैनाय बासआ बेनो। दा जों नै भुटानाव हाब्बाय आरोना, भुटान सेर थांबाय आरोना। बेयो गासिबो साहा बागान गोजामोन। दिनै गोजानखाय मोजाङै नुवाखिसै आरोना, मोजाङै सिनायाखिसै। बे सेरनोबो साहा बागान दंमोन आरोना। जों भुटान हाजो सेर थांदों आरोना। दा नुलांगोन आरो हाजोआ, नायलांबाय थादो। पार्ककिजुलि थांग्रा लामा मोनबाय आरोना जों पार्ककिजुलि हाब्बाय।
मोनबाय गेटजों फैबाय पार्ककिजुलिनि दा बारा गोजान गैला आरोना मोननायसिम थांगासिनो दं खोला मोखांना साहा मोखांनि मिथिया आंथ' खोला बायदिसो मोनो आरोना खोला थांनाय बायदिसो मोनो मोननायसै मोनफैबाय आरोना नै जों पार्ककिजुलि मोनफैबाय प्रग्राम जाग्रा जायगा मोनफैबाय आरोना जोङो दा ओंखारनायसै बास साइड खालामनानै दोनबाय जों दा बारा गैथ'वा नै दा बासआ दा फैगासिनो दं बासआ दा एसेल' नुदों बयखौबो जेरावखि थाया मानो बेवहाय फैनो थाखाय बयनिसिमबो मिथिहोनायजों लोगोसे खावलायहरनाय थाबाय Mr. Sankang Basumatari, former Mission Department Secretary, BBC Tukrajar. Praise and worship, Rongzali Group, Bizanani Tangbai. Introduction of guests, Mr. Monan Najari, Secretary ZF, BBC Tukrajar. Announcement Hagal, greetings, Reverend Pranav K.R. Boro, President BBC Mosolpur, offering with special song, Mr. Anjalu Basumatari, President YF, BBC Mosolpur, Mr. Demalu Sampramari. ओरैबायदि गरम आरोना सान्दुङावसो बेसेबां गोसा सान्दुं जिरायनांदों हायिनि थाखाय जों साया नागिरबायबानो माबायदि दा नै सायाव थाफैबाय आरोना जों सायानिफ्राय खोनासंनायसै सायाव थानानैहाय सान्दुङा बेसेबां गोसा सान्दुङा माबायदि मानसिफ्रा जिरायनानै थादों ओरैबायदि आरोना ओरैबायदि मानसि जादोंमोन आरो जानायालाय बुरजायैनो दा साया गरमनि थाखायनो हायैनि थाखाय सायायावबो माखासे दंलाबायो दा जिथु सान्दुङाव दं आरो बिसोरो नायलांदो एम्फौ बायदि नुलायखादों सान्दुं गोसायावनो नै थिनथ'नानै आरो फैसाखौ हरनो रोङाखै उन्दुनो ओंखारना माबायदि हर एथ' आं माबायावनो सिखारनायनि गोलावल' उन्दुनो लुबैबाय आं फिल्ड गेजेरावनो गारि सिङाव उन्दुहैदो बाल बोराय बुरैबो लोगोफोर गोमानानै जेरावसो जिरायनानै थादों जोङो ओमफ्राय इस्लामखौ दासो खोन्थाहरबाय आङो मिस्टार जितेन नार्जारि बे समखौ लानो थाखाय आङो खावलायबाय दा फैफिनबाय आरोना नै जोङो जोबनानै ओंखारबोबाय दा बासाव दं आरोना जों फैगासिनो थांनायसै जों बेलासिबाय 1टा जाबाय आरो टाइमा 1टायाव ओंखारदों जों नायलांबाय थादों
भुटान जायगा आरोना बेयो नै हाजो दङ ओइनै हाजोआ बैयो गुफुरा हाजोसो आरोना हाजो सेर सेर हाजो खाथिजोंहाय जों फैगासिनो थांनो ओंखारबोबाय आरोना जा समायना हाजोआ बिदिनो हाजो नै बे हाजो गोजा आरो बारा गोजान नङा बे हाजोआ खाथियावनोसै बेबायदिनो थाङोब्ला 10-15 मिनिट बेबायदिनोल' आरो बेयो खाथियावनोसै 10-15 मिनिटबो लाबावनाय नङा आरो जा मोजांखाना तामुलपुर मोनफैबाय जों नै दा फैनानैहाय तामुलपुर जायगा बेनो आरो रङिया मोनफैफिनबाय आरोना नै रङिया टाउन दा रङिया टाउनाव ओंखारनो नागिरदोंमोन ओंखारनो मोनाखिसै गारि दोननो थाखाय जायगा गैयिनि थाखायनो ओंखारनो मोनाखिसै आरो माबायदि लामायानो गारिया बेसेबा गिदिर लामायानो फिसा फिसाना बेखायनो जायगा मोनाखै लाखिसिगौ बासाबो बेसेबा दिनै दाला जाहैबाय दा बाल रङिया दाबो मेन र'डआव दं आरोना जों दाबो मोनहैथ'वा खोमसिसिगोन हरनि 7थासो जाहैसिगोन आरो बिदिबा थांनोसै बाय बाय लोगोफोर